बे साम'खौ जागोन मागुर मैया आलासि लाबोदों लोगोफोर आलासि लाबोदों मैया कारजोंहाय आदैमोन मागुर लाबोदोंमोन नै मागुर बेखौ दा जागोन सबायजों मागुरा एसे दा लोगोफोर आलासियाथ' थांनो नागिरबाय आं मोसौ खाना दा नै ब्लद 8था जालायबाय दाबो सिखारा जों थांसिगोन गारिया बेनो लोगोफोर मोखां सुला नंबा मुसिदो साम' बुरखाय सालायहैगौमोन आं साबि दंबा सालायगौमोन आं गाइस सालायथ'ला मालाबा सालायसै माने जोंना आलासिया दिनै थांनो नागिरबाय आरो ना दा ओंखाम ओंख्रि संनानै जाबाय आदैमोनाथ' थांनो नागिरबाय नालाय गारिखौ बर'नानै दोनबाय दहाय माने फुजा होनो नागिरदों आरो ना फुजा होनांगौ दं ना मा होनो फुजा होसै ओमफ्राय दा थांसै आरो ना जानानै ओंखाम ओंख्रियाथ' मोनजोबखाबाय दा थांसैनो आंखौबो लेंदोंमोन आं थांथ'नाय नङा लोगोफोर माने न'खौ गारनानै आं गोसोखांबाय थागोन आरो ना नङाबालाय आं उन्दैयावनो थांसिगौ उन्दैयावनो लेंदोंमोन आरो लोगोफोर आंखौहाय खिन्थु आं थांथ'नो हानाय नङा आरो ना बिराद न'खरखौ गोसोखाङो आं थांबाथाय न'खरा उल्थां फाल्थां जाखागोन आरो ना लोगोफोर आजिरा फारसे बिदायाबो जौ लोंग्रा मानसि ना ओंखायनो न'खरा उल्थां फाल्थां जाखागोन आरो ना ओंखायनो थांथ'वा लोगोफोर थांसै नै मालाय आलासिया आजा राजा फट' खेबनो दे आयौ अरुणाचलनिखौ एसेबाबो बोरैबा नुयोना आजा ना बोरैबा नुथारो बर' रोङोना रोङा ना आजा रोंखायो दे बर' रायलायनाय नों क्लासाव बेसेबां फरायो क्लास 2 हो क्लास 2 ना आगोमा नोंहाथ' दाबो बोराय गादादा क्लास 6ल' साला एकदमबारे हिनजावसो लानो समायबाय साला लोगोफोर आंजोंसो समान गोजौ जालायबायनो आयौ मालाबानो जौबावगोनसो बेयो आंनिफ्राय जौसिनाव जाबावगोन लोगोफोर आलदा ना एगजाम बायदिसिना होनायाव आंजों थाफानांगौ ना मोजांनो आजा नोंखौथ' नुनाय नंलालै आङो आं नोंसोर थाइसे दे गारि सालायनो थाइसे दे आजा दे आजा दे नङा थाइसे दे आजा नोंसिनि गामियाव थाइसे दे आङो दे एगजाम होनो हागोन हाया नों एगजाम होनो हागोन हाया आजा नै नैबे दाब्लाखौ इंलिस होलाय हागोन ना हाया दे आजा दे इंलिस होलाय दे होलाय इंलिस रोङो दे मोननैसो इंलिस होलाय दे आजा दे इंलिस हाउ आर इउ होन औ ओमफ्राय दस्रा मा रोंबावो हो राभा रोङा हिन्दीबो रोङो ए बर'खौ बारा बुजिया हो एसेसो बुजियो ए बर' बादि नुखाया आजा नोंखौ एकदम चाइनानि गथ' बायदिसो नुखायो मानसिखौ नायबानो सौसिग्रा लाजिनायावथ' नोगोर लाजिखायो ओमफ्राय नोंहा इंलिस रोङा एसेसो दे हो थांसै लोगोफोर जोंहा आदै मादैयाहाय गारिया बेनो बेसेबां लायोथाय गारिया बेखौ मिथिबावा आंहा नै गाखोफेरनो मोनबावाखैसो आहा आगोमा नोंसिनियावहाय ना आं सालायनो थाइसे दे आं थाइसै ओरै फै मोनसे फट' खेबसिन फै सप्तासेल' जादों लोगोफोर गारि लानाया आदैहाय बावाखै सप्तासेल' गारिखौनो गोदानसो नुखायो थांनो नागिरबाय आरो ना माने फुजा होदों आरो ना जोंहा आदै मादैयाहाय थांसिगोन गोबावजोंसो फैयो नालाय बिदिनो नुलायबाय थाखायो आंथ' अरुणाचलाव थांफेराखै लोगोफोर लिंबाय थादोंमोन सिगाङाव आं थांफेराखै दिनैसिम थांफेराखै आङो ओंखारलांनोलै मबाइल गेम जाब्ला गेम होनबाथाय बेसेबांहाय गेम होनबाथाय गोलुबनानै दाब्ला बिष्णु गाखोजोब्बाय सालाफ्रा थैलायाव थांफानो आरो गोदाव मा बेसेबां बेसेबां मेथाइ ना मा जाखो बे मेथाइ ना मा जाखो गाखोनो आं गारि गोदानाव गार आयौ मा जै गाखो ओरै गाखो सालायलाय दे आगोमा दे सालायदे सालायलाय सालायदों आयौ इसे होआबा जानाय नङालै खनसे बिदि गारिया सिबबाय मा बुस्थु बे गोबानायनि नों गारियाव गाखोबा गोबायो ए जाल्ला अन्डारसन बाजिरायो गारि गोदाना बरिया ना नोंनिबो गाखोगोन नोंनिबो गाखोलै औ गाखो गोबायो नों गोबायो गरम मोनसिबाय सालाफ्रा गरम मोनसिबाय गारिया नायब्रा जों आलासि जाहैनो नागिरदों नाबिमोना
Orang yang dengar mah? Asal, Arunachal. Arunachal जाबाय माबायावनोलाय आलासि जानाया ओरै माबायावनो मा होनोमोनथाय सेरफांगुरि लोगोफोर सेरफांगुरियाव थांनो नागिरदों सेरफांगुरि ओइ गेम मास्टार ओइ नावलाय गेमल' ना नोङो गेमल' सोर थिना नोंखौ गेम गेलेनो इसिबो होआ गारिखौबो दुंसिजोब्बाय इसे खोनायाखै दुंजोब इसे होआबा गारियाव मा खालामजोबो नै दाखालिसो गारि बायनाया मारै बोराय जाबाय गारियानो गारियाव जायोलै इसे होआबा जाया मिथिलाय नोंखौ इसे होआबा जाखाया आंनो माबायदि जादों खालि सोरबा गाखोनाया गोबाबावसो थांदो थांबाय नै लोगोफोर आलासिया थांबाय बाय